दिनैनि हाबाफारियाव फैनानै सारा माबायदि मोनदों? मोजांखौनो मोनदों मानोना दिनै जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फरायसा आफादफोरनि मददजों जों मोनसे केरियार सार्भे दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बे केरियार सार्भेनि जे खामानि बेवहाय जोङो गासैबो जोंनि ओनसोलाव थानाय फरायसाफोरखौ सोर मा केरियार लानानै थांना थानो लुबैयो बेखौ जोङो थिग खालामनो हागोन आरो बेखौ जेला जों थिग खालामनो हागोन डाक्टार जानो गोसो थाग्राफोरखौ डाक्टार इन्जिनियार जानो गोसो थाग्रा इन्जिनियार गासैखौबो जोङो गावबा गावनि खामानिखौ गावबा गावनि आयदाखौ सायख'ना होनानै साफा साफा सुबुं धोन जानो हानायनि थाखाय जोङो बिथांमोननो मदद खालामनो हागोन। सार इलेक्शननि फार्स्टआवसो फंनैसो बाथ्रा सोंनो सार जे फैबाय थानाय बिधानसभा इलेक्शनावहाय जे बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि जथायै गेलेनायनि खोथाखौ बुंगासिनो दा बे समावहाय जोंनि बिटिसिआव 12था बियाब दङ बेनि गेजेराव सिट शेयारिंनि बाथ्रा जागोन नामा सार? सीट शेयारिंनि खोथाखौ दासिमबो जों फाइनाल खालामाखै नाथाय 6 इयारनि खोथाया आवगायलांगासिनो दङ आरो जोङो मिजिंथियो कि नै एबारनि बिसायख'थियाव जोंनि रिजाल्टआ जोबोद मोजां जागोन आरो जोङो जिखिनि बिजाथि जों फसंगोन साफ्रोमबो बिजाथिया देरहालांगोन आरो आसामाव थांनाय 15-17 बोसोराव जोंनिफ्राय देरहालांनाय बिजाथिफ्रा जेरैबायदि जेबो खामानि मावनो हायाखै मन्त्रि मोनलायनानैबो आरो जोंनि इउपिपिएलनिफ्राय देरहालांनायफ्रा बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोख्रों खामानि मावनो हागोन आं बेखौ फोथायो। আমার যুব নেতা সোমনাথ নার্জারি ডাঙরিয়া আর উপস্থিত আমার বর্তমানের আর প্রাক্তন শিক্ষাগুরু সকল অভিভাবক সকল মোর শ্রদ্ধা রাইজ আর ছাত্র ছাত্রী সকল প্রথমতে মই উপস্থিত ছাত্র ছাত্রী সকললৈ মই মৰম জনাইছো আৰু নমস্কাৰ যাচিছো। কোনোবা যদি বহিব ইচ্ছা কৰে ইয়াত আহি বহিব পাৰে কাৰ্পেট আছে। মই ছাত্ৰ ছাত্ৰী সকলক কৈছো কোনোবা যদি বহিব ইচ্ছা কৰে এই আগত আহি বহিব পাৰে नै জিৰাইनो नै লাউঠিखौ लानाङा माइनाव लाउथिखौ लानाङा जिरायनो बेयाव जिरायनो कार्पेटआव